नोंखौ अननाया आंनि जेब्लासिम थागोन गोसोखांनाया आंनि थाबाय थागोन बिखौ नोङो सानो साना जेबो आं मिथिला। आच्छा नोंथांमोना दिनै जे फिल्म महर खालामबाय बेवहाय नोंथांमोना मा मा उद्देश्य लानानै दिनै फिल्म महर खालामदों? गिबियावनो बड'लेण्ड खौरां लोगोसे निउस 24खौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावग्रोबाय। आं बिरफुं महिलारि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आमथेखा आमनायगुरियाव दिनै आङो थैब्लाबो जेना फिल्मखौ महर खालामबाय। शुटिंआबो दिनैनिफ्राय जागायसिगोन बेखेवबाय आरो दिनैनिफ्राय। दा नोंथांमोननि बे फिल्मखौ माब्लासिम नुहैगोन? बे फिल्मखौ थैब्लाबो जेना फिल्मखौ सेप्तेम्बराव माबानाय जागोन, रिलिज खालामनाय जागोन। सेप्तेम्बरावनो फुजा सिजनफ्राव नुहैनाय जागोन आरो। दा बे फिल्मावहाय सोर सोर आर्टिस्टफोर दङ? बे फिल्माव जा सिनियर आर्टिस्टफोर दङ, सिनियरफोरबो जेरै बे आदा सिमन्त जायखौ डेन्जार होननानै मिथियो आरो लोगोसे दांखोलोदो मेडाम मानसिनि नाम अरिजिनेलखौथ' आं बुंबा मिथिनाय नङा। जायखिया दांखोलोदो होनबानो बयबो मिथिखायो आरो सिनायखायो। आरो जोंहा नै आदा कलेनबो दङ सिंगार, बेबो गुन्दानि रलखौ खालामगोन आरो फुराना बहुत आर्टिस्टफोर दङ आरो। ओमफ्राय दिनै नुजाफैनो हाजोबासै गावबागावनि पार्सनेल खामानिनि थाखाय। होमबाबो जोङो दिनै सोर शुटिं लागोन बेखौनो लानानै जों बेखेवबोनाय जाबाय आरो। दिनै मा मा रल लानानै नोंथांमोना शुटिंखौ लाजेनगोन? दिनै दिनै बेखेवनायजों लोगोसे दिनै बाजाराव माखासे शट दं गुन्दाफोरनि, आरो दिनै मथा मथि गुन्दाफोरनिखौनो लाजोबगोन आरो शटआ। गुन्दाफोरनिल' लागोन, ओमफ्राय गाबोननिफ्राय दस्रा लागोन आरो। दा नोंथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों नोंथाङा रायजोफोरनिसिम जेनेबा मा खावलायनो सानो? बा आंथ' ओरैनो फिल्म बानायिया गोबाव जाबायमोन, 4 बोसोरसोआनो जाबायमोन द्रप दोननाया। ओमफ्राय आङो एबाराव गोसो गुदुं जाफिनदों फिल्मखौ बानायनो। आङो सिगाङाव रायजोफोरनिफ्राय जिबायदि अननाय मोनदों बेबायदि अननायखौ मोनफिनगोन होननानै आङो लुबैयो। नोंथाङा सिगां मा मा फिल्मफोर बानायबोखो? आङो सिगाङाव मिस्टार दुगा बर', ओमफ्राय मावजिनि आदब, ओमफ्राय नै 4 बोसोरसो द्रप थानानै दाख्लैसो मोनसे सर्ट फिल्म बानायदों आरो माबा गेन्द्रानि खाफाल। ओमफ्राय बेखौ दा दोनथ'नाय जासिगोन दसे, बेहा एपिसड 2 फैनो लागा नालाय, ओमफ्राय बेखौ दोनथ'नाय जासिगोन। नैबे दा फिल्मखौ फोजोबग्रोगोन। नोंथांनि सिनायथिया? आंनि सिनायथिया आंनि मुंखौ कलेन नार्जारि होनना बुङो। गामिया ओरैनो आमथेखा आरो आनन्द। नोंथाङा दिनै जे बे थैब्लाबो जेना मोनसे फिल्माव मोनसे गुन्दा रल मोननानै नोंथाङा दा माबायदि मोनदों? गिबियावनो बड'लेण्ड खौरां चेनेल आरो निउस 24 नोंथांमोननि चेनेलखौ साबायखर हरनाय जाबाय। दा जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्टआव बयबो मिन्थिगौ सार बिरफुं महिलारि बिथांनि प्रजेक्ट थैब्लाबो जेना, बे प्रजेक्टखौ जोङो लोगो मोनदों आरो बे प्रजेक्टआव आङो गुन्दानि रल मोननाय हिसाबै आङो जोबोद गोजोननाय मोनदों। दा दिनैहाय आंनि रला सुदा जागोन आरो दिनैनिफ्राय। आच्छा, नोंथाङा मोनसे खनगिरिबो होनना मोनथिदों। नोंथाङा दा नोंनि मेथाइखौ गानखौ एसे खननानै होनो हागोन नामा? आंनि मेथाइखौहाय बे फिल्माव लानो नागिरदों, ससे खननांसिगोन नामा? जायखिजाया खोनासंदो। बे मेथाइआथ' इमसनेल मेथाइ, बेयाव आंल' खननाय जादों, बे फेमिलि सिंगार गैया। नोंखौ अननाया आंनि जेब्लासिम थागोन गोसोखांनाया आंनि थाबाय थागोन बिखौ नोङो सानो साना जेबो आं मिथिला। नोंथांनि सिनायथिया? खुलुमबाय, आंनि मुङा माइना बसुमतारी। गामिया सेरफांगुरि। नोंथाङा दिनै बे फिल्मावहाय गोदानैनो
एक्ट्रिस जादों नामा दा नोंथाङा दिनै गोदानै बेवहाय थैब्लाबो जेना फिल्माव एक्ट्रिस जानो मोननानै बा हिर'इन जानो मोननानै नोंथाङा माबायदि मोनदों गोसोखौ जोबोद गोजोननाय मोन्दों माने दादा बिरफुंनि अननायाव जानो मोनबाय आरो उनफ्राव बेफोरबायदि फिल्मफ्राव ओंखारबावनो गोसो दंबावो नामा